बाङालिपारायाव जों दोङो जों दायो। लोगोफोरा मोनफैजोब्बाय थांसै जों दायो। मोनफैबाय बगामाथिनि बिबारखौ दा खाना लिरना दोनदो। नोंसोर मोनखाबाय थादो हा। गुरु बाजार मोनबाय। गुरु बाजारनि नै सिगाङाव दलं मोनसे दोङो। थांसै आरोना ओरैनोथिं तामुलपुर जानानै तामुलपुर बिथिं मा होनो आइलेण्ड बिदि जाना थांगोन जों दायो। नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौ। दायो थावबो बारा गैयानो थावखौनो लागोन दायो। जोंनिया मोनबायनो जों बिशाल मार्केट राइट साइड थांगोन। जोंनियानि बिशाल मार्केट नायनो हागोन नै। गरम बोथोरनि बेरायहैनोलै लोगोफोर दसे ग्रासलेण्डफोरावनो दुगैहैनि। दारखुसि मोनबाय जों लोगोफोर दारखुसि। दायो दारखुसियाव थाव सोना लानोसै। बरियानो बिन्दास थांबाय थानोसै आरोना। थाव दिपुनै दारखुसियाव सोना लाबाय। दुइस'नि बारा सोआखै। थांबाय थानोसै दा आरामसेनो लोगोफोर। साननिनो फुल गरम। न'आव थानानै बरिं मोनजोब्बाय बेनिखायनो बेरायनो थांनायदो जोङो। लोगोफोर दोङो बहुत माखासे। तामुलपुर नैबे लोगोफोर तामुलपुर तिनिआलि जायो। नाग्रिजुलि 52 किल'मिटार दोङो। नायनो हागोन लोगोफोर नै उदालगुरि 62 पानियार 42 किल'मिटार। थांबाय थादो जों दायो नै तामुलपुर। दलं मोनबाय जों लोगोफोर दलं आइलेण्ड मोनसिगोन। नाग्रिजुलिनि साहा बागान मोनबाय लोगोफोर नायनो हागोन। आइलेण्डखौबो नुलांगोन इथिंनो। आइलेण्ड मोनबाय जों लोगोफोर आइलेण्ड। नायनो हागोन आइलेण्डखौ जाय जाय नुवाखै। सान्दुं गोसासि मानिलै लोगोफोर सान्दुं गोसाथार। बारबो बारसोदो माखौ खोनादोंबा भइसखौ मिथिया खिन्थु बहुत गोलाव दलङा। बाङालिपारा सक मोनसिगोन जों दायो। बाङालिपारा सकनिफ्राय लेफ्ट साइड थांगोन आरोना बगामाथि ग्रासलेण्ड। बाङालिपारा सक मोनबाय जों दायो नै बाङालिपारा। सारियालि ओरैहाय थांसै जों दा। बाखिफोरा सिगाङाव मोनहैबाय। दा नै नेना दोङो। ग्रासलेण्ड थांग्राफोरा नै लोगोफोर गारि गंनैल' मोनफैग्रोबाय आरो बाखि मोनबायनो दोङो। नेबाय थादो जोङो नै सायायाव बरियानो। बाङालिपारायाव जों दोङो जों दायो। ग्रासलेण्डआव दुगैहैनि आरोना। लोगोफोरा मोनफैजोब्बाय थांसै जों दायो। थांसै जोंनिया नै मोनहैबाय। थांसै जों दायो नै बाङालिपारायाव नेदोंमोन लोगोफोरखौ। थांसै जों दायो बाङालिपारानिफ्राय थांबाय थादो नै आरामसेनो लाखै लाखै। थांबाय हागोन नै जों लारि लारि लोगोफोर नायनो हागोन। मानसि नुगोन बगामाथि ग्रासलेण्ड जों दायो बगामाथियाव थांगासिगोन आरोना। बगामाथियाव हाबहैगोन सान्दुं गोसाना ग्रासलेण्डआव बहुत। ओंखायनो सानबाय मा बगामाथि हाबहैग्रोनोसै। दायो लासैनो मोनाबाथाय ग्रासलेण्डआव फैगोन। थांसै जों दा। भिडिअखौ मोजां मोनबाथाय अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो जाय जाय चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायलांबाय था। जों नैथिं ग्रासलेण्ड थाङो आरोना। ग्रासलेण्ड थांहैयो। जों दा बगामाथि थांगोन। नायनो हागोन मानसिफोरखौ उनथिं बहुत मानसि। बगामाथियाव थान्दा थान्दा दुगैनो मोनसिगोन। बगामाथि नायनो हागोन मानसिफोरखौ उनथिं। नायनो हागोन नै लोगोफोर गेटखौ बगामाथिनि बरिया बानायदो आरोना। बोथोरा नै गोदो दोमैलु जानायबा ना लोगोफोर बरिया जागौमोन। दा गरम नालाय बेखायनो थानो हायाखै न'आव बेनिखायनो बेरायनो फैदो जोङो।
दायो बगामाथियाव बगामाथि आरो ग्रासलेण्डआव बगामाथि मोनबाय नों नै जों लोगोफोर फाइनालि बगामाथिनि नाजारा नायनो हागोन गोलोम बोथोराव लोगोफोर मानसिफोरा बहुत खामानि मावगासिनो गोलोम बोथोरनि बेरायनो फैदो बहुत मानसि कारफोरखौ नायनो हागोन नै मोनफैजोब्बाय सायाव थाथ'नि जों दायो दसे गारिफोरखौ पार्किंआव दोननोसै जों दायो नैयाव आइयाव दोनगोन गारि दोननोसै जों दायो नै गारिखौ दोनना लानोसै नैयाव पार्किं खालामना लानोसै गारिखौ दोनबाय नै आइयावनो जोङो दायो गिदिंनोसै मोनफैबाय बगामाथि थांसै दुगैनोसै बगामाथिनि दैमायाव लोगोफोर थान्दानो सिख्लाफोरा नै बहुत खान्थि मोनदों दा फैनो मोननायखाय मिनिसोदो दा इनै लाना फैनानै जादों नोंसिनियानो मालाय बरियानो मोसानासो थांनो खोमा र' इसोर दोखो दायो लोगोफोर ओइ नै बगामाथिनि पाहारखौ नायनो हागोन नुवाखैबा सोबबो नुजोबखाबाय थेवबो आं भिडिअ बानायनो गोसो गैयामोन बानायबाय दायो बगामाथि आइसक्रिम जागोन दायो फैनायाव ओइ पाहार सायाव गाखोनोसै दायो बरियानो थान्दानो गोलोम बोथोरनि दायो जों सिरि गाखोलांसै लोगोफोर सायाव सिरि गाखोलांसै सायाव जों 3000 नामा दोङोनो सिरिया थौ लोगोफोर बोथोरा गरम लोगोफोर बोथोरा गरम बात तो सही है बेरायनो फायदो जोङो बगामाथियाव भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये आथिं साजोब्बायनो सिख्लाफोरनिया खासिखौ नायाखै जोंनिया बगामाथियाव फैनो नोंसोर थाबायनो हायाखै नै लोगोफोर सिख्लाफोरा जागोन जासोना लागोन न'आव मोदोमफोरखौ गोदोर खालामना लागोन दा थाबायनो हायाखै होनद' साला फिल्डफोराव खारफैनांगो बात तो सही है थाबायनो हायाखै नै मटिटिया जोंनिया आंनिया समना थाबाय जादों मोनसिगोन लोगोफोर मोनसिगोन बहुत मेंबाय बहुत हालोद खाराम जाबाय सान्दुं गोसा नालाय जों दा मोनफैबाय नै ओइ बुद्ध मन्दिरखौ नायनो हागोन सायाव बुद्ध मन्दिर दङ लोगोफोर बगामाथियाव मोनफैमारबाय जों लोगोफोर नै सायाव मेंसोबाय आं बुद्ध मन्दिर नायनो हागोन नै बगामाथिनि टपाव मोनफैबाय आं लोगोफोर दायो फाइनालि फैमारबाय दिनै गरमदो नायनो हागोन नै सानिफ्राय बगामाथि दिस थान्दा बार नांदों लोगोफोर बहुत मेंबाय आरोना लोगोफोर नायनो हागोन नै बुद्ध मन्दिरखौ वाव बरिया खिन्थु सेकेन्ड थार्ड फर्थ टाइम लोगोफोर बहुत फैबायाव खोनथाम खोनब्रैसो जाबाय बुद्ध मन्दिराव फैनाया गोलोमफबजोब्बाय आं लोगोफोर मा बुंनो गाइस जीना हराम हो गया मेरा गाइस बहुत गरम लोगोफोर सायावबो बहुत गरम सायाव थान्दा होनानै फैदो दा बहुत गरमसो मोनदो सायाव लोगोफोर गोथां ग्रिन जाना दोङो बरियाके नै जोंनिया बिथाङा सला खुलायदो बडि जादो गरमजो सायाव दोङो जों दायो ग्रिन गोथां जाजोबना दोङो नै बगामाथि बगा गुफुर पाहार दोङो बेनि थाखायनो बगामाथि जादों नै लोगोफोर दै बोहैनायखौ नायनो हागोन नजारा देखने के लिए आया है इधर ऊपर ये रेड लाइन है गाइस नायनो हागोन नै बगामाथिनि नजाराखौ नै बोहैलांदो आरोना वाव बहुत गरम सायावबो लोगोफोर नायनो हागोन गरम बोथोरा गरम दुगैनो फैदोंमोन नै दुगैगासिनो नै मानसिफोरा बगामाथिनि पाहार नै रेस्ट लादो बेयावनो जों ओइ सिख्लाफोरा रिल्स बानाय भिडिअ फट' थिखांदो मा खालामसोदो मिथिया आरो फैनानै दायो आङो गामसा गानना लानोसै लोगोफोर नायबाय था गामसा गानखांबाय लोगोफोर नै नायनो हागोन बिथाङाबो गानबाय आंबो गानबाय नै
आर'नाइबो लाबाय बहुद गरम बिबार खादै नै सिखावफोरा सिखाव बड़ा हरामी हो बगामाथियाव सिखाव हरदो बिबार इसोरो सिखाव बहुद गरम गामसा गानबाय आं लोगोफोर आर'नाइ लाबाय दायो दुगैगोन सिख्लाफोरा रिल्स बानायगासिनो आं गिसिब सिबगासिनो लोगोफोर लोंनानै सिख्लाफोरानो बिबारखौ खागासिनो बगामाथिनि बिबारखौ दा खाना लिरना दोनदो नोंसोर खाबाय थादो हा कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये थांनोसै जों लोगोफोर नै भिउ पइन्टनिफ्राय जिरायबाय बहुद मेंबाय नै जोंनिया फैबाय आदामोना थांसै दायो थाव थांसै जंगलि मानसि जादों आरो थाव थांसै थांसै मा खबरलै मोना निरज थांफिननोसै जों लोगोफोर नै सिंथिं थांनोसै जोंहा लोगोफोर बाख्लायबाय सिंनिफ्राय सिङाव थांबाय जादों जों दायो लोगोफोर मेंसोबाय दायो जों ग्रासलेण्डआव थांगोन ओरैनो फैबाय थादों बिसोरो लोगोफोरा जोंनिया लाखै थांसै आरामसेनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय बहुत गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया बिथांनिया सासमेन होगौहाय दै बोहैबोदो नै थांफिनसै जों दायो ग्रासलेण्डआव थांगोन गारि दोननाय जायगा मोनफैबाय जों नै गारिखौ लानानै थांसै डाइरेक्ट ग्रासलेण्डआव थांनोसै जों नै बगामाथिनिफ्राय दायो लोगोफोर थांसै न' मो थांगोन जों दायो मो थांगोन बावगारबाय मो थांगोन ग्रासलेण्ड थांसै नै रेडि जाबाय नै गारि दिहुनसै थौ थांसै लोगोफोर बगामाथिनिफ्राय बरियानो बाय बाय बगामाथि टाटा फैबाय थादों जों दायो लोगोफोर ग्रासलेण्डआव जना फैबाय दसे आरामनो थान्दा बार जाना फैबाय दायो ग्रासलेण्डआव दुगैनोसै बरियानो गामसा सामसा गानखादों गियान मोनबाय नै जों थांफिननोसै दायो टाटा बाय बाय बगामाथि गेट पास लाबाय जों दायो नै हाबहैनोसै ग्रासलेण्डआव मानसिफ्रा नै नायनो हागोन दुगैनोसै गरम मोनसोदो फाइनेलि लोगोफोर ग्रासलेण्डआव हाबफैलायबाय जों दायो टिकेट पास होखांबाय जमानो दा थांबाय थादो खान गारि दङ जोंनिया खानै जानांबाय बगामाथियाव थांना फैनानै दा ग्रासलेण्डआव दुगैहैनायदो रास्ताफोरा बहुद हामा लोगोफोरनिया नायनो हागोन अन्थाइ खाथ्रा दंसै बगामाथिनिया खिन्थु रास्ताया मोजांमोन सिसि ब्लक बानायजोबना होबाय दायो नै रास्तायानो मा गोदै नायनो हागोन रास्तानि अबस्थाखौ रास्तानि हालोद लोगोफोर बिराद खस्थ' आरोना गोदै जारनि खालामनाया फाइनेलि मोनफैमारबाय नै लोगोफोर ग्रासलेण्ड बेनो आरोना ग्रासलेण्डआ गोथां हाग्रा बिनि थाखायनो ग्रासलेण्ड होनना बुङो बेखौ बिनि थाखायनो मुंदांखा जादों आरोना बे जायगाया बगामाथियाव दङ मोनफैलायबाय लोगोफोर नै जों दायो बरियानो इन्जय खालामना थांसै आरोना बेयाव दुगैनानै लोगोफोर बहुत सान्दुं गोसा फाइनेलि दुगैहैमारसै आङो ग्रासलेण्डआव बिराद गरम नांदोंमोन दुगैनोसै पुरा गामसा सामसा गानना फैखादो इसोरो दुगैबाय थादो नै बा मालाय फट' थिखांगासिनो बा मालाय सेलफि लागासिनो बारा गुसु नङा लोगोफोर दैया दुगैनोसै आं दायो थान्दा पानि बहुत गरम मोनसोबाय लोगोफोर दुगैगासिनो नायना वाव गाइस फिसलायना गोलैगोन फारजानिथिं आं लोगोफोर दायो वाव दैखौ नायनो हागोन नै बिराद दैया नै जोंनिया दुगैगासिनो थान्दा लोगोफोर दुगैनोसै
Beberapa nang guys, duginane. Koreane. Tanda-tanda nang gelem botheri duginane logoफोर. Bah. दुगैगासिनो जोंनिया नै फट' लागासिनो थांगासिनो मालायफोरानो बा दुगैगासिनो नै दुगैगासिनो लोगोफोर बरियानो थान्दा दै जिङाव जना दङ लोगोफोर मागोन नांदा फंबाय दुगैनो फैनानै ग्रासलेन्डआव मजा बहुत मोजां नांबाय लोगोफोर दुगैनानै थान्दा दं नै बेसोर दुगैनो मोनाखै मिनिलायबाय थादों बहुत मोजां नांदों खिन्थु दुगैनानै बे पिछला अन्थाइया लोगोफोर नै जोंनिया बिथाङा मा बानायदों सोंनो र' आं इखौ मा बानायदोंलै आदा मा बुस्थु इयो नै जोंनिया ग्रासलेन्डआव फैनानै बिथाङा दुगैनानै मा बानायदों नायनो हागोन लोगोफोर मा बानायदों अन्थाइ खाम्फा बानायदों बिथाङा नै बेसेबां मेहनताव बानायगासिनो बरियानो दुगैना थांसै जों दायो दुगैगासिनो दुगैनानै मोजां नांबाय थांसै जों दायो लोगोफोर खान्थिनो बरियाके फ्रेस जाना थांसै आरोना जों दुगैनायफोरा दुगैगासिनो थान्दा थान्दानो मोनाबिलि सम जाबाय आबौआ दुगैगासिनो जोंनिया नै आबौआ नांदो ग्रासलेन्डआव फैनानै दुगैनानै मोजां नांदो ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए sampai aku yang mana gua ग्रासलेन्डआव फैनानै दुगैनानै बहुत मोजां नांबाय लोगोफोर दायो थांसै दसेनानै मोनासिगोन दुगैबाय थादों लोगोफोरानो भिडिअखौ मोजां नांदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आरो जाय जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोदान भिडिअ नुबाय थानो थाखाय